खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि बे भिडिअआवहाय नोंथांमोनजों आङो एसेनो शेयार खालामनोसै जेनेबा नोंथांमोना गोबां स्टेटासनि गेजेरजों नोंथांमोना नुगासिनो दंखायो फेसबुकफ्रावहाय आंनि हाजबेन्डआबो होदों आरो आंबो पोस्ट होदोंमोन जे सार्जारि जानो थांगासिनो होननानै दायो आङो अलरेडि हस्पिटालावहाय एडमिट जाफैबाय ओमफ्रायहाय दा अपारेशना गाबोन आर्लि मर्निं जागोन आरो बिनि थाखायनो दिनैहाय हरावहायनो एडमिट खालामनानैहाय गासैबो माखासे मानि मेडिसिनफोरखौहाय होग्रोनोसै आरो अपारेशनखौहाय आङो दायो महाय खालामजादों नोंथांमोना हयथ' गोबाङानो साननो हागौ आङो दायो अपारेशनखौहाय जोंनि वेस्ट बेंगलनि आलिपुरदुवारावहायनो खालामजानोसै दायो एडमिशन प्रसेस सोलिगासिनो दं गार्जियन सिगनेचार खालामदों आरो अपारेशन आन्थायावनो माबा 1,10,000 एप'ल'आवहाय बेसे होनदोंमोन बाबुनिफ्राय 1,10,000 होनदोंमोन ना दायो जोंनि बेवहाय वेस्ट बेंगलाव आलिपुरदुवारावहाय सार्जारिया बेसेबांसिम थांगोन होननानै बुङोब्ला बेखौहाय नोंथांमोनाहाय आङो लास्टावहाय डिसचार्ज जाखांनायनि उनावहाय आङो गासैबो बिलखौ क्लियार खालामनायनि उनावहाय खोथागोन आरो आंहा दा जाय डक्टरखौहाय आं कनसाल्ट खालामदों बिथाङा माने सिगांहाय जेनेरेल सार्जनमोन आरो दायो बिनिफ्राय आरोबावनो बिथाङा इउर'लजिस्ट माने डिपार्टमेन्टखौहाय आरोबावनो डिग्री खालामनाय दङ बिथांजोंनो खालामजानोसै दा बेसेबांसिम मा खरस थाङो नोंथांमोननोहाय आङो डिसचार्ज जाखांनायनि उनाव खोथागोन ओरैनोथ' हस्पिटालावहाय एज ए स्टाफ माने आं हस्पिटालावहाय ओरैनो खालामजायोबाथ' फ्रि अफ कस्ट गासैबो जागौमोन नाथाय मा होनो हस्पिटालावहाय एसे जिहेतु हाइजिननि प्रब्लेम जायो नालाय आंहा बाबुबो दङ गथ' गोरलैबो दङ ओमफ्रायहाय थानो थाखाय प्रब्लेम जायो मेनलि कभिड जानायनि सिगां बा कभिडसिमावहाय माने स्टाफफोरनि थाखायहाय बेफोरबायदि गभर्नमेन्ट हस्पिटालावहायबो दङमोन आरो आलादा स्टाफफोरनि थाखाय केबिन खिन्थु दायो पाब्लिकफोरनि डिमान्डआ जेब्ला बाङो बिनि थाखाय दा बेफोरखौहाय स्टाफफोरनि थाखाय आलादा फेसिलिटिखौ बोखारनाय जादों आरो बिनि थाखायनो आङो दा प्राइभेट हस्पिटालावहायनो आं एडमिट जाबाय ओमफ्रायहाय दा बेसेबांसिम खरस थांगोन नोंथांमोना आं खोथागोन आरो गोबाङा सोंहरो नालाय गोबाङा मेसेजावबो आंखौ सोंहरदोंमोन आब' नोंनिया महाय खालामजानोसै मानोसै होननानैहाय अन्थाइनि साइजफ्रा बेसेबां गिदिर जाखो होननानैहाय अन्थाइनि साइजआ बेसे मा बेफोरखौ गासैखौबो डिटेल्सआव नोंथांमोना आङो आपडेट होगोन सम लानानैहाय रायजोफोर दायो आंनि चेनेल खालामनो थांगासिनो दङ बहुत पेनफुल बुंनो थाङोब्ला माने ओरैनोथ' गुबुनखौहाय बहुत सुयो हासिरलाबायो सुथेरलाबायो नाथाय गावनि बेलायावहाय माने सिगांनिफ्रायनो फिल जायो ওয়ান শটে করে দিব ঠিক আছে ও মাই গড ভিজে এরকম করতেছে ভয় লাগছে মানে আগে থেকেই যেন ব্যথাটা আমি ফিল করতে পারছি একদম ও মা হয়নি মনে হচ্ছে হয়নি মা মনে হয় একটা চ্যানেল নিয়ে তো হয়নি দিদি সরি হয়নি তো ওটা দেখে আমার চলে তুমি না শুয়ে পড়ো দিদি শুলে মনে হয় এটা খুলে দাও কিছু হবে না ব্লাড বেরোবে না So raijwfwr ni finally channel jabai khep
थामावसो मोनबाय आरो रोदाखौ माने बेजोंबो दंमोन एसे गुसुं गुसुं नालाय जायासै ओमफ्राय थार्ड टाइमसो बेयावहाय जाबाय आरो ओमफ्राय दायो नै सेलाइन होगासिनो दङ इन्जेक्सन होबाय ओमफ्रायहाय गाबोन फुङावहायनो अटि दङ आरो गासैबो प्रेयारावहाय गोसोखांदो जाहाथे अटिया साक्सेस मोजाङैनो जायो ओमफ्रायहाय दाथ' बाबु दङ बहुत गोसा गाज्रि मोनदों माने जेनेरेल एनास्थेसियावहाय खालामनाय जागोन नालाय अटिया थ' बिनि थाखायनो जुदि आं बायसान्स माबा मोनसे जायोब्ला आंगासिनो दं आं बाबु बिफाखौ थ' दा उपाय गैया रायजोफोर सिचुवेसनजों लोगोसे खारनो गोनां जायो नालाय बेनिखायनो अपारेशनखौ खालामनो गोनां जागोनसै थ' नोंथांमोनजोंहाय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन होननानैहाय आङो मिजिंथियो रायजोफोर नोंथांमोन साफ्रोमनिबो सिम गोजोननाय थाबाय लव you all